Mulai je. Kami sini mah je ayam hai dah bunda. Ayam berai. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Nangathw बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय. ओमफ्राय दिनैहाय जों थांगासिनो डक्टरनियावहाय चेकआप दं बिनानावनि बिनि थाखायनो जों थांगासिनो. आं खोन्थालांबाय थागोन मानि थाखाय थांदों मा बेमार जादों. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय जोङो दादुमोनहानाव दसे हाबदोंमोन आरो जोंनि न'निफ्राय एसे गोजान जायो बिसोरनिया. बिसोरनाव दसे हाबदों ओमफ्राय थांसिगोन आरो रियानखौबो नुवाखै गोबावथार जाबाय बिनि थाखायनो नायनो होननानै आदैया बुंनायखाय हाबदोंमोन आरो दसे. माने आं खोन्थाखानि जोंहा बिनानावा एसे गोबाव समान जाबाय बेमार मोनसे जागासिनोमोन. पाइल्स होननानै बुङो. बहुत रोखोमनि थायो पाइल्सआ ओमफ्राय बिनिया एसे बेलेग धरननि आरो बिनि थाखायनो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो. ओमफ्राय दिनैहाय चेकआप दंमोन बिनि थाखायनो थांफिनदों. मा बुंसै डक्टरा एसे हामदों हामनायालाय ओमफ्रायहाय डक्टरा मेडिसिन हरो ना मायो थांनोसै आरो थांनानै नायनोसै ओमफ्राय उनावहाय इन्जेक्सन लानांगौबा लानांसिगोन आरो माने बहुत जानाय लोंनाय बिराद बासन खालामनांगौ जायो बेखायनो थाब हामनो हायाखै बे बुस्थुआ. खालामदों खालामनाया होमबाबो हाथाराखै ओमफ्राय हामहांदों आरो एसे एसे. स' बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै. नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ. थाखाय मोजां खालामहैयो मालखौ गिथावना मोना आरो मोनहैयाखैनो जोंनाबो थांगासिनो. नायनायदि आयमथि नायथारा इथिं ayang namun deh pasar apa terdera koltong pasar koltong ya ada sur market laksa dia sur laksa So finally सफैबाय जों दायो. एक्चुअली हस्पिटाल नङा बियो माने हटेलावहायसो रुम बुक खालामनानै दोनदों आरो डक्टरा. बेयावहाय एभ्रि मान्थ 13, 14, 15 ना 14, 15 बे साननैनि गेजेराव सानथामनि गेजेराव फैयो आरो बियो हटेल महाराजायाव पल्टन बाजाराव बियो. सोरबाफोरबो जुदि बे बेमार जादोंबा बेयावहाय फैनो हागोन आरो. रियान गरम फैबाय. 4th फ्लोराव दं नै गुवाहाटीखौ गोजौनिफ्राय एसे नायहरनानै. रियान गरम मोनलाय बुम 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 गरम sudah. ओमफ्राय जोंना बिनानावना जाबाय नायखांबाय माने दसेनो जायो एकदम बारा टाइम लाया. माने दसेनो जायो माने जोंना बिनानावना अनलि मेडिसिनल'सो लिरनानै हरदों. ओमफ्राय दाख्लै लास्ट मान्थआव जाखांखाबाय बेना इन्जेक्सन होनानै हरदोंमोन. ओमफ्राय जोंजों आरो सासे मानसि फैफाबावदों बेनिया दायो जागोन बिनिया 5 नाम्बारावमोन. टिकेट लाखिखाना दोननांगौ जायो नालाय बे आगैया जोंना लाखिखाना दोनदोंमोन बेयावनो थायो नालाय बियो. ओमफ्राय दायो बे सासेना दंबावो बे सासेना जाबाथाय जोंनाबो जाबाय आरो जों थांसिगोन. ओमफ्राय नै बेयावहाय बे बिनानाव सासेया बिराद लानो लुगैदोंमोन रियानखौ नुनानै बिनिखायनो बामनो गोसो जानानै बामथारबाय आरो बियो लाहोबाय. नै माने बे बेमारखौ गोबाङानो खोन्थाना लानो लाजियोबो जानो हागौ. पाइल्स मोननै मोनथाम धरननि थायोनो पाइल्सआबो बेलेग बेलेग थायो. ओमफ्राय जोंना बिनानावनाबो बिदिनो जादोंमोन आरो एसे बांद्राय जाद्रायाखै बाट जादों. ओमफ्राय थाबनो ट्रिटमेन्ट खालामना लानाया मोजां ना स' बिनि थाखायनो थाबनो ट्रिटमेन्ट खालामबाय आरो. ओमफ्राय हटेला बिराद मोजां नै बेयाव जिरायग्राबो दं. 4th फ्लोरावमोन आरो 4th फ्लोराव. ओमफ्राय गासैबो जाखांनानै जायो जों मेडिसिन लागासिनो मेडिसिन लिरनानै हरदों डक्टरा. मेडिसिन लाखांबाथाय जोंना जाबाय. मेडिसिनाबो बे हटेलनि इथिं गाहायथिंजाय दं आरो बेयावहायनो. ओमफ्राय बिराद गरममोन नालाय बोथोरा बिराद दावरावथार. ओमफ्राय आङो मा होनो भइस होनानै होदों आरो बिराद दावराव गारिनि दावराव. ओमफ्राय माथो रायलायनायखौ बारा मोजां खोनायाखै आरो बेनिखायनो आङो भइस होनानै होबाय. ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि बेमार जाबाय बायदोंब्ला थाबनो ट्रिटमेन्टखौ थाब ट्रिटमेन्ट लानाया मोजां नङाबा एसे दिगदार जायो नालाय. स' बारा गैला ससे देखायबावनोसै बांद्राय भिडिअ खालामाखै आंबो. सान्दुङा एसे बिराद गोसा नालाय ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारबाथाय बिराद गरम जायो बेखायनो बिसोरो गांसे बायस्रानोसै होननानै बायनो हाबदों आरो साथा. रियान
माखौबा नायहरबाय रियाना बिराद गरम मोनबायना ओमफ्राय नै खुसेर रोसि लोंनोसै जोङो आदा मिजिया लोङा बुंनाया फायाखैनो बिसोर फैबासो थांगोन दा जों खाबा सयजन नै लोंनोसै आं बिराद गोथाव मोनो आं खुसेर रोसि लोंगासिनो इसोरो गोलोमजोब्बाय मानसिफ्रा रिया नों मा लोंगोन जानो खुसेर मोनसे गारि नुनानै रिया गारि सिङाव गोमला गोमलि नुजोब्बाय मानसिफोरखौ हाला गरमा खाथुमजोबनानै लाबाय आङो हरबाय फैसा हरबाय सुरखौ हराखै बिराद गरम बायनो लिमजां जाबायना ओमफ्राय जों दायो न'आवहाय फैफिनबाय आरो ओमफ्राय न'आव फैफिननायावनो बिथिंजायहाय साइन्स मिउजियामाव हाबनो होननानैहाय बुंनायखाय बेयावहाय हाबनोसै जोङो ओमफ्राय बेयाव हाबनानै जेरावबो थांला डाइरेक्ट न'आव थांखानोसै दसे बिराद गरम बोथोरा गारि सिङाव एसि थाब्लाबो माने एसिखौनो खामानि होनाय मोना आरोना गरमा थान्दा आराम मोनो बाट थेवब्लाबो गारिनिफ्राय ओंखारबाथाय थानोनो हाखाया आरोना दाना जोङो साइन्स मिउजियामाव मोनफैबाय हाबनोसै एसे नायलांनोसै आंबो फार्स्ट टाइम दिनैसो हाबफेराखै बिराद गरम ना नोंथांमोननोबो एसे देखायनोसै बांद्राय भिडिअ खालामासै आं एसे खालामनो हाबाय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै थांसै माबायदि होबाय टिकेटखौ लाबोबाय आदा मोना लायबाय गुवाहाटि फैबाबो जेरावबो बेरायनाय जाया जि खामानियाव फैयो बेयावल'सो माबानानै थांनाय जायो ओमफ्राय दिनैसो बेरायगोन आरो हाबजोबनो मोनसिगोन ना सिङावबो आयौ साइन होआसै इयो देखायबायब्रा ब्लक नामा उनाव होसिगोन मा जायोसै एसे बेरायनोसै बिराद गरम बोथोरा गारिनिफ्राय ओंखारबाथाय थानो हाया बिराद थेवब्लाबो दसे इथिं थांगोन नालाय जोङो नायलांनोसै होननानै हाबबाय टिकेट दाननानै लाजोब्बाय सयजनजों ज' बिनानावनि हौवा दं मामा रियान आं आदा दं ओमफ्राय आरो सासे फैफाबावदोंना बेबो डक्टरनियावहाय फैदोंमोन बेजों गासै सयजन जायो आरो स' नायनोसै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै मा मा दङ मा मा गैया बिराद गरमजों बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै एकदम थानोनो हाया सान्दुङाव ना नै स्विं दं झुलना रियान मा होनगोन बेखौ मा होनगोन बेखौ बेयाव दाउफोर दंजोबो मानसिया बिदिमोन ओमफ्राय उनावसो बिदि जादों सोलायलांनानै ओरैबायदि मानसि जाबाय उनावहाय फैनानै मोजांखौनो मोनदों बाट नाथाय बिराद गरमनि थाखाय जों बांद्राय गोबाव थानो हायासै आं भिडिअ बिराद मोजां खालामगोन होननानै सानदोंमोन बाट सान्दुंनि थाखायनो बांद्राय मोजां खालामनो हायासै गथ'फोरनि गेलेग्रा माबा माबि दं बेयावहाय स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद मोजां आरो बेयावहाय सिङाव हाबना नायोबालाय मिन्थिगोन दायो स्टुडेन्ट जायफोरा फरायसाफोर बिसोरनि थाखाय बिराद मोजां आरो माने गोबां खोथा मोनथिनो मोनो बेयाव फैबाला स' गथ'फोरनि थाखाय मोजां आरो फैनो हायोब्ला मोजां ओमफ्राय जों बांद्राय सान्दुं गोसानि थाखाय बांद्राय बेरायजोबनोबो हायासै सिङावबो ओमफ्राय एसे देखायनोसै आङो सिंनिखौहाय बिराद गरम ना बेनिखायनो माने सुवाखै थानोबो सिङाव ओमफ्राय रियानाबो उन्दै गथ' नालाय ओमफ्राय खायसो खालामदों फार्स्टआवथ' गाबाखै बेयो आरामैनो थादों ओमफ्राय लासै लासैनो हारला दावरावजों बेबो माने थानो सुखुवाखै आरोना गाबनाय बिदि जाबाय ओमफ्राय दाना जों बे सिङावहाय हाबहैनोसै सिङाव मा मा दं नोंथांमोननोबो एसे देखायनोसै स' नायलांबाय था नोंथांमोना स' नै सिङावहाय बेबायदि फार्स्ट हाबबानो बिदि हल मोनो ओमफ्राय बिथिंजाय गोबां
जोंनि बुहुमनि आर्टनि जों लानानै आरो जोंनि मानसिनि देहानि गासिखौबो लानानै बेवहाय देखायजोबनाय दं आरो एसे देखायनोसै आङो बांद्राय मोजां देखायनो हायाबो जानो हागौ मानोना सिङावबो एसे गरम मोन्दोंमोन स' नायलांनो नोंथांमोना आं एसे देखायनोसै हो बिथिंनो दङ मामा माथिं नायग्रोनो मन'नो हादायाखै नै थावनि ना इयो माबा माबि ओइ गोजौआव थांसैथ' जगोनथ' इयो जयो Rian, oh, yo home, yo, sana yo, de, zona yang mana saya kek, apa deh, la, oh, Rian. Saya sini ya. Ya mana dari mini. Ya. Rồi làm được. Kurang karena banyak sih Ini. Deh. लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जों बेरायनाया ओमफ्राय नुजोबदोंना नुजोबाखै गासिखौबो आं बुंनो हाला ओमफ्राय जोङो बेरायखांनानै एसे जाबायबो जाखांनानै दायो जोङो ओंखारलांनोसै आरो बिनिफ्रायहाय न'थिंजाय नोंथांमोननो एसे देखायबावनोसै मा भिडिअ बानायदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिबो सोरबाफोर न'निफोर जाबायबायनाय जुदि बे बेमारा जादोंब्ला पाइल्सआ जादोंब्ला बे गुवाहाटीनि वेस्ट बेंगलनिफ्राय फैयोना बे डक्टरा हटेल महाराजायाव पल्टन बाजारावहाय दं बे हटेला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन 4th फ्ल'रावहाय थायो बे डक्टरा फैयो आरो स' नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि जाबायबायदोंब्ला आं कन्टेक्ट नाम्बारखौहाय होनानै होगोन डेसक्रिप्शन बक्सआव नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जाबाय स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो स' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बाय बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ